हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो जाहैबाय बावैसो सान सिगांनिफ्राय माखासे बर'नि एसे स्टुडेन्टफोरनि थाखाय एसे बानायदोंमोन बर' रावजों मोननैसो साबजेक्टआव दा बिनिनो नैबेहाय गोबां कमेन्ट्स हरदोंमोन जे कम्पिउटारनि सोमोन्दैबो मोनसे मोजां एसे लाबो होननानै दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेयाव कम्पिउटारनि सोमोन्दै एसे लाबोनाय जादों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों दा बेखायनो जायफोरा नोंथांमोना नायनो गोसो नायनो हानाय जागोन आरो बेजों लोगोसे जायफोरा नायनो गोसो गैया एबा गोनां नङा नोंथांमोना अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बैफोर गथ'फ्रा मोनहैनो हायो जायफ्रा कम्पिउटारनि सोमोन्दै एसे लिरनायाव माने गोब्राब जादों बिथांमोना मोनहैनो हायो जाहाथे बेखौ नोंथांमोनहा खालामनो हागोन आरो लोगोसे जायफ्रा स्पिच लाखिनो बबेयावबा माबा मोनसे बाहायनो गोसो नोंथांमोनहाबो बेखौबो मोननाय जागोन आरो उनाव नायगोन होननानै जुदि नोंथांमोना सानदोंबा लाइक खालामनानै दोन जाहाथे नोंथांनि लाइब्रेरियाव एड जानानै थागोन आरो उनावहाय मोनफिननायनि आरो बेखौ पिडिएफ फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायनो हानाय जागोन दा बेयाव गोलाव हिसाबै नोंथांमोननो पेज मोनब्रै दङ नालाय बेखायनो फरायना होनाय जानाय नंला नाथाय अब्लाबो मा होनाय जादों नोंथांमोननो सर्टै बुंना होनि फार्स्टआव मोननाय जागोन एबाउट कम्पिउटार माने कम्पिउटारनि सोमोन्दै मिथिग्रोगोन कम्पिउटारा मा कम्पिउटारखौ मानो नांगौ बिनि सोमोन्दै बेखौ मिथिनाय जाग्रोगोन बेनिफ्राय कम्पिउटारनि बाहागो कम्पिउटारा मोनबेसे बाहागोनि दङ बेखौ मिथिनाय जागोन बाहाय आरो बेजों लोगोसे कम्पिउटारनि मोनबेसे बाहागो बेजों लोगोसे कम्पिउटारखौ मा बाहायनाय जायो एबा मा कम्पिउटाराव पार्ट्सफोर थादेरो बेफोरखौबो बाहाय डिटेल्सै खिन्थानाय जादों आरो बेजों लोगोसे मोनगोन कम्पिउटारनि बाहायनाय मोनफा मोनफा पार्ट बाय पार्ट बाहायनाय आरो नैबेयाव गेजेराव दङ कम्पिउटारनि माने जौगाबोनाय डेभेलप जाबोनायनि सायाव बाहाय दङ कम्पिउटारखौ माब्लानिफ्राय बाहायजेनबोदों आरो मोनबेसे जेनेरेसन हिसाबै बाहायबोनाय जाखो माब्रै डेभेलप जाबोनानै आथिखालनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन कम्पिउटारनि बाहायनाया एबा कम्पिउटारखौ जों बाहायनो मोन्दों बिनि बागै बाहाय दङ ससे बेनिफ्राय आरोबाव कम्पिउटारनि आथिखालाव बाहायनाय मोनफा मोनफा पार्ट बाय पार्ट लानाय जादों फार्स्ट जेरैजाय जोङो नुनो मोननाय जागोन बांसिन बिजनेसनि बिथिङाव बाहायनाय आरो बेनिफ्राय दंबावो इडुकेसनाव बाहायनाय सोलोंथाइनि बिथिङाव कम्पिउटारनि बाहायनाय मानो नांगौ मा हिसाबै बाहायनाय जायो हेल्थ केयार एबा माने मेडिकेलाव माब्रैयै बाहायनाय जायो कम्पिउटारखौ बेखौ खोनाय जादों आरो बेनिफ्राय मिलिटारिफोर बाहायनाय डिफेन्सआव आरो बेनिफ्राय दङ सरकार गभर्नमेन्टआ बाहायनाय कम्पिउटारखौ आरो बेजों लोगोसे कमिउनिकेसन लाखिनायाव बाहायनाय आरो गुबुनफोरखौ जथायै लास्टआव होनाय जादों आरो बेजों लोगोसे प्लास्टाराव मोनसे जोबोद मोजां कनक्लुसन होनाय जादों जाय कनक्लुसना बयनिबो टिचारफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानाय बादि आं सानदों नाथाय नोंथांमोननि थाखाय बेयो थोजासे जागोन ना जाया बेयो नोंथांमोननि सायाव आरो बेजों लोगोसे बेखौल' जि लिरथारनांगौ बेल' नङा बेनिफ्राय गोबां एड जानो हाबावो गोबाङानो थालांगोन जिहेथु क्लास 8 एबा 9, 10 सिमनि थाखायल' लिरनाय जादों नाथाय प्रपार मोनसे बानायोबा जोबोद गोलावबो जाथारो जायखौ लिरख'नो हानाय जाया एग्जामाव आरो जायखौ गुबुन आयदायाव नांगौ बेनि थाखाय बानायनाय जायाखै बे जास्ट स्टुडेन्टफोरनि थाखाय जायखिजाया एग्जामाव लिरनो हानाय जानाय बायदि बेखौ बानायनाय जादों आरो क्लास 6, 7नियाबो नायनो हानाय जागोन एखेयानो कम्पिउटारनि सोमोन्दै दा बे आरो इंलिसनि जुदि गोबां जुदि लुबैदोंबा इंलिसनिखौथ' नागिरबानो मोनखायो जेरावबो नाथाय बर'खौसो जों मोननो हाया इन्टारनेटआव बेखायनो नोंथांमोननि थाखाय बेखौ लाबोनाय जादों आरो बेनि थाखायनो बिदों जिहेथु बेखौ बानायनाय जादों आरो गोबां टेक्स्ट बुकफोरबो दंखायो एसेनि बेफोरखौबो बायनानै लानो हानाय जायो नायनो हागोन दा अब्लाबो नैबे नट्स टाइप हिसाबै नोंथांमोना बेखौ मोननाय जादों शेयार खालामनानै हो गुबुनफ्रा मोनहैनो हाथों जाहाथे रावबो आन्दायनानै थानो नाङा आरो गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन सिगांनि बानायखानाय मोनगोन गोबांनो आरो गोबां आयदा हिसाबै नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायनो हानाय जागोन आरो डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन एसेनोसै गोजोन्थों